खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि हामलायनाय जासिबाय आरो बडलेण्ड खौरां आं रमेन बर'आ नोंथांखौ बरायबाय। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ असमिया रादाब बिलाइफोराव ओंखारनाय बर' रावा असमिया रावनि फिसा होननाय रादाबा नंखाय बुंदों अदालगुरि डिस्ट्रिक्ट कमिटि BSS नि आफादगिरि खमेश्वर बर'आ। बाबु जगजीवन राम नेशनेल सम्मान पदक 2018 बान्थाखौ मोननो हादों बाक्सा नारायणपुरनि फुंखा बसुमतारी बिथाङा। हादोरनि मोनबा रायजोआव विधान सभा बिसायख'थिनि भट साननाया मैया जोबनानै थांबाय। बाक्सा जिल्लानि चौधुरी टु कारिमुरा गामिनि बिजितगोरा रामसियारिया भारतीय दलित साहित्य अकादेमि 2018 बान्थाखौ मैया आजावबाय। नलबारि धमधमायाव रां घुस लानायनि मुङाव पुलिस इनचार्जआ हमजादों। मिजोराम एसेम्बलि बिसायख'थिनि फिथाइखौ फोसावबाय। आसाम हायर सेकेन्डारि एजुकेशन काउन्सिलआ 2015 मायथाइनि आनजादनि खालारखौ फोसावबाय। UTC एबा बर'लेण्ड दाबिनायखौ अल आसाम बेंगली युव छात्र फेडारेशन गौथुमा हेफाजाब खालामदों। अदालगुरि जिल्लानि थरायना सीमा बसुमतारिया मिस कुइन अफ ग्लोबल इंटरनेशनल फर्स्ट विनार सेथि मासिखौ दुबाइयाव आवग्रिनो हादों। बिजनीआव हरखाब ट्रेन जाब्रबथायजों सासे सिनायमोनि आइजोनि जिउ खहा। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय तामुलपुर दुमुरिया गामियाव गामिनि रायजो राजाफोरा जौ संनाय फाननाय होबथानाय हाबाफारि मावफुंदों। अदालगुरि जिल्लानि डिमाकुसिनि दारोगा सुबा गामियाव फैगौ 6 जानुवारिनिफ्राय बर'नि आगोमा बार'लाम्फा थियेटार दिन्थिफुंगोन। बाक्सा जिल्लानि सालबारियाव गंसे गारिया गंसे गलाखौ सिफायलांदों। बाक्सा तामुलपुराव NDFBS नि केडार हमजादों। नोंथाङा नायगासिनो दङ बडलेण्ड खौरां। दानिया फैदो आबुं रादाबाव। असमिया रादाब बिलाइफोराव ओंखारनाय बर' रावा असमिया रावनि फिसा होननाय रादाबा नंखाय बुंदों अदालगुरि डिस्ट्रिक्ट कमिटि BSS नि आफादगिरि खमेश्वर बर'आ। बर' थुनलाइ आफादनि गाहाय आफादगिरि तरेन बर' बिथाङा बर' रावखौ असमिया रावनि फिसा बर' भाषा अखमिया भाषार सन्तान बुंदों होननानै गोबां ससियेल मिडिया आरो नियमिया बार्ता खौरां बिजोङाव ओंखारदों। नाथाय बेफोर खौरां ओंखारनाया गासैबो नंखाय होनना बुंदों अदालगुरि डिस्ट्रिक्ट कमिटि BSS नि आफादगिरि खमेश्वर बर' बिथाङा। बेयो मोनसे बर' हारिनि गेजेराव गावजों गाव एना एनि खालामनो थाखाय माखासे खौरां बिजोंनि खामानि होननानै बिथां बर'आ रोखायै फोरमायो। बेफोर गासैबो बाथ्राया बेसे सैथो बेखौ नोजोर होनानै बडलेण्ड खौरांनि खौरांगिरिफोरा मानिजा खमेश्वर बर' आफादगिरि अदालगुरि डिस्ट्रिक्ट कमिटि BSS बिथांनियाव फन कलजों मोगा-मोगि लाहरनानै सावरायहरनाय जायो आरो बिथाङा फोरमायहरो दि बेफोर गासैबो नंखाय रादाब आरो बै मेलाव खौरांसालि नियमिया बार्तानिफ्राय सासेबो खौरांगिरि सौहैयाखैमोन होननानै बिथाङा बुङो। अदेबानि सोरनिफ्रायबा खौरां लाखुमानानै नंखाय रादाब फोसावदों होननानै बर' बिथाङा दुखु फोरमायदों। बाबु जगजीवन राम नेशनेल सम्मान पदक 2018 बान्थाखौ बाक्सा नारायणपुरनि फुंखा बसुमतारिया मोननो हादों होननानै जोंनिसिम खौरां मोनफैदों। फुंखा बसुमतारी बिथाङा बे बान्थाखौ मोननो हायो चिल्ड्रेन लिटारेचारनि सायाव ट्राइबेलफोरनि जौगाखांथायनि थाखाय समाजारि सांग्रांथि लाबोनायजों लोब्बा थानाय खामानिनि थाखाय। बाबु जगजीवन राम कला संस्कृति साहित्य एकाडेमिया बे बान्थाखौ बिथां फुंखा बसुमतारिनो होदों होनना जोंनिसिम खौरां मोनफैदों। सुरेंद्र मदई आसाम मोनथिनो मोननाय बादिब्ला फुंखा बसुमतारिनि न'आ बाक्सा जिल्लानि नारायणपुराव आरो बिथाङा आथिखालाव मुसलपुर हायर सेकेन्डारि स्कुलआव बिगियान आयदानि आखान्थि फोरोंगिरि हिसाबै खामानि मावगासिनो दङ होनना जोंनिसिम खौरां मोनफैदों। बिथां बसुमतारिया दुलाराय बर' फरायसा आफादावबो खामानि मावखांबाय। 2003 निफ्राय 2010 सिम नारायण आनसलिक कमिटि अल बड' स्टुडेन्टस इउनियननि बिथाङा गाहाय नेहाथारिबो जाखांबाय। 2010 निफ्राय 2010 सिम नारायणपुर आनसलिक कमिटिनि बड' स्टुडेन्टस इउनियननि प्रेसिडेन्टबो बिथाङा जाखांबाय। 2010 निफ्राय 2014 सिम बाक्सा डिस्ट्रिक्ट कमिटि अल बड' स्टुडेन्टस इउनियननि एजुकेशन सेक्रेटारिबो बिथाङा जाखांबाय। बिथांजों लिरजानाय बिजाबफोरनि मुङा ओरैबायदि 2008 आव गोसोआव लाखिनो हानाय गोहोखौ बांहोनायनि गोरलै राहा। 2010 मायथाइयाव लिरदोंमोन बर'नि जिके। 2003 आव केरियार गाइड। 2005 आव बर' रावजों जिके आरो 2009 मायथाइयाव गेदेमा बिगियानगिरिफोरनि उन्दै सम। 2015 मायथाइयाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म। 2015 आव कुइज। 2014 आव मिलौदो सल'बाथा। 2015 आव दासिमबो खाबु दं रावस्लायनाय। 2014 आव सर्वपल्ली राधाकृष्णन। 2017 आव जवाहरलाल नेहरू। 2018 आव जौगा सानखान्थिनि लोगो आरो 2018 आव जोंनि आबादथिलि होननाय बिजाबफोरखौ बिथाङा दासिम लिरलांबाय। आसाम हायर सेकेन्डारि एजुकेशन काउन्सिलआ 2015 मायथाइनि आनजादनि खालारखौ फोसावबाय होननानै मिथिनो मोननाय जादों। आसाम हायर सेकेन्डारि एजुकेशन काउन्सिलआ फोसावो दि 2015 मायथाइनि हायर सेकेन्डारि आनजादखौ फैगौ 12 फेब्रुवारि 2015 निफ्राय खुंनाय जागोन। बाक्सा जिल्लानि चौधुरी टु कारिमुरा गामिनि बिजितगोरा रामसियारिया भारतीय दलित साहित्य एकाडेमि 2018 बान्थाखौ मैया आजावबाय। बे बान्थाखौ थुनलाइ सोरजिनायनि सायाव भारत सोरखारा होनाय जायो आरो बिथाङा बर' हारिनि थाखाय जोबोद गोग्गाथाव आरो गोजोनथाव लाबोनो हादों। बिथाङा 2017 मायथाइयाव गोरबोनि आरज खन्थाइ बिजाबनि थाखायबो साहित्य एकाडेमि युवा पुरस्कारबो मोनखांबाय होननानै मिथिनो मोननाय जाबावदों।
मिजोराम एसेम्बलि बिसायख'थिनि फिथाइखौ फोसावबाय होननानै मिथिनो मोननाय जादों। मोनथिनो मोननाय बादिब्ला मिजोराम नेशनेल फ्रन्टआ गासै 22 मासिफोर देरहानो हादों आरो कंग्रेसआ गासै 9 आरो बिजेपिआ गासै 1 आरो उदां हानजाफोरा गासै 8 मासि देरहानो हादों होननानै मिथिनो मोननाय जादों। मिजोरामनि गिबि मन्त्रि लाल थानहावाला मोन्नैबो मासियाव जेनदों होननानै मिथिनो मोननाय जादों। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय तामुलपुर दुमुरिया गामियाव गामिनि रायजो राजाफोरा जौ संनाय फाननाय होबथानाय हाबाफारि मावफुंदों होननानै जोंनिसिम खौरां मोनफैदों। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय तामुलपुर दुमुरिया गामियाव गामिनि रायजो राजाफोरा थांनाय रबिबारै गामियाव जौ संनाय फाननायखौ होबथानायजों लोगोसे न'आव जौ संबाय थानायखौ नुनानै गामिनि बोसोनगिरि अरबिन्द बर' आरो नेहाथारि चन्दन बर' बिथांमोना गामिनि रायजो राजाफोरखौ लानानै जौ सावनाय खामानिखौ होबथायो होनना खौरां मोननाय जादों। खौराङाव मोनथिनाय बादिब्ला गोबाव समनिफ्रायनो गामिनि रायजो राजाफोरा मोनसे हाबाफारि लानानै जौ संनानै फाननायखौ बन्द खालामदोंमोन। नाथाय गोबां सुबुङा मानियाजासे जौ संबाय थानायखौ नुनानै रबिबारै न'आव थांनानै गारजोबनानै होयो। बेजों लोगोसे दुमुरिया गामिनि मोनसे नेमखान्थिखौ दानाय जादोंमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। सोरबाफोर गामियाव जौ संनानै फानोब्ला 1001 रां जुरिमाना होनांगोन होननानै नेमखान्थि दानाय जादोंमोन। नाथाय अब्लाबो गामिनि गोबां सुबुङा गनायना लायाखैमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। गासै जिल्लायावनो एबा गामियाव जौ संनाय फाननाय लोंनायखौ बन्द खालामनाया जोबोद मोजां आरो गोग्गाथाव खामानि। बेखायनो गामिनि रायजो राजाफोरा खौसे बा सांग्रांथि जानांगौ। जों जेब्लासिम बर' हारिया जौनिफ्राय गोजान जानो हाया अब्लासिम थांनानै थानाया माब्लाबो रोखा जानाय नङा होनना बुंथियो गामिनि मेलेमजिबि बोसोनगिरि बिथांमोना। बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों बाक्सा तामुलपुरनिफ्राय रिजेन बसुमतारी। रौता रङापानि गामियाव मैदेर फालोजों गिलु बालु थासारि जादों होननानै जोंनिसिम खौरां मोनफैदों। थांनाय समबारै रौतानि रङापानि गामियाव मैदेर फालोजों गिलु बालु थासारि सोमजिहोजायो होनना खौरांनिफ्राय मोनथिनो मोननाय जादों। खौरां मोननाय बादिब्ला मैदेर फालोआव गेदेर फिसा मा 30निख्रुइबो बांसिन मैदेर दंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। सुलुंनिफ्राय मोनथिना मोननाय बादिब्ला मैदेर फालोआ भुटान अरुणाचल सिमनानिफ्राय फैदोंमन। माइ आबाद फोथारखौ खहा खालामलांनायनि अनगायै न' बां आरो मानसि दुमसि जेबो खहा खालामाखै होननानै मिथिनो मोननाय जादों। खौरां लानाय समाव सोरखारनिफ्राय मैदेर फालोखौ होखारनायनि थाखाय सोरखारि रैखाथि मावदांसाफोर फैदोंमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। बाक्सा जिल्ला तामुलपुर पुलिस थानानि सिङाव थानाय कुमारिकाटा आउटपोस्ट पुलिस बिफाननि संदाननायाव भारत भुटाननि रंगियानिफ्राय कुमारिकाटासिम थांलाय फैलाय खालामनाय राजा लामायाव मैया फुंनि समावनो सासे NDFBS केडार हमदों लोगोसे 7.6 पिस्तल आरो गरथाम गोथां गुलि मेगजिन गंसे मोनफायो होननानै मिथिनो मोननाय जादों। पुलिस बिफाना फोरमायनाय बादिब्ला कुमारिकाटा पुलिस बिफान आरो भारतनि रौनिया हानजा 5G आरो गरखा रेजिमेन्टनि संदाननायाव रंगियानिफ्राय फैनाय लामायाव गंसे गारिजों लाखिना दोनबाय थानाय समाव मुस्रि कारकिलास नार्जारी उर्फे एन हास्ताय बिथांखौ हमनो हायो। बिथांखौ क'क्राझार जिल्लानि गसाइगाव पुलिस थानानि सिङाव थानाय कसुबिल गामिनि होनना सिनायनो हानाय जायो। बिथाङा म्यानमार हादोराव दान मोननैनि थाखाय ट्रेनिं लानानै फैदोंमोन होनना फोरमायनानै लायो। दा बिथांखौ पुलिस बिफाना सोंथि सोंगासिनो दं होननानै पुलिस बिफाना रादाबगिरिनि सिगाङाव फोरमायथियो। बाक्सा जिल्लानि सालबारियाव गंसे इन्डिका गारिया गंसे गलाखौ सिफायलाङो होनना खौरां मोननाय जादों। मोनथिनो मोननाय बादिब्ला गारिया ब्रेक गैयामोन आरो खौरां बुथुमनाय समसिम गारिनि बिगोमाया जाथाय जानाय जायगायाव सफैयाखैमोन होनना मिथिनो मोननाय जादों। मोनथिनो मोननाय जाबावदों दि गारिनि बिगोमाया सोर बेखौ मिथिनो मोननाय जायाखै आरो सेफायजानाय गलानि बिगोमानि मुङा मुस्रि बरन बर'। बे खौरांखौ जोंनिसिम दैथायहरदों सालबारिनिफ्राय राकेश बर' बिथाङा। हादोरनि मोनबा रायजोआव विधान सभा बिसायख'थिनि भट साननाया मैया जोबनानै थांबाय। भट साननाया जायो राजस्थान, मध्य प्रदेश, छत्तीसगढ़, तेलेंगाना आरो मिजोराम हादोरसाफोराव। मोनथिनो मोननाय बादिब्ला मैया भट साननायाव भारतारि फोरमानारि सम 7 रिंगासिम गासै गंबा रायजोनि मासिनि फिथाइफोरा ओरैबायदिमोन। राजस्थानाव कंग्रेसआ मोन 99, बिजेपिआ मोन 74, मध्य प्रदेशआव कंग्रेसआ मोन 114 आरो बिजेपिआ गासै मोन 108। छत्तीसगढ़आव कंग्रेसआ गासै मोन 66 आरो बिजेपिआ 17। तेलेंगानायाव कंग्रेसआ गासै मोन 87 आरो बिजेपिआ मोन 19। फेबा मिजोरामाव MNFआ मोन 26 आरो कंग्रेसआ मोन 5 मासि आवग्रिनो हायो होननानै जोंनिसिम खौरां मोनफैदों। उदालगुरि जिल्लानि डिमाकुसिनि दारगा सुबा गामियाव फैगौ 6निफ्राय 8 जानुवारिसिम हरथामनि हाबाफारिजों बर'नि आगोमा बार'लाम्फा थियेटार दिन्थिफुंनाय जागोन होनना जोंनिसिम खौरां दैथायहरदों दैमाकुसिनिफ्राय थियेटार दालाइ आफादनि जानानै जेम्स बर' बिथाङा। मोनथिनो मोननाय बादिब्ला दिन्थिफुंनायखौ बिनाराम बर' मेम'रियेल एमइ स्कुलनि गेलेग्रा फोथाराव थि खालामनाय जादों। मख'जाथावदि बे हरथामनि हाबाफारियाव बार'लाम्फा थियेटारा सिन्दुर, खामसालिनि माइनाव आरो गोमोरनो रोङै आलारि थुनफावथायफोरखौ दिन्थिफुंनाय जागोन। बर'नि राव हारिमुखौ फोथांना लाखिनाय थांखिया गासैबो रायजो राजाफोरखौ हेफाजाब होनो थाखाय थियेटार दालाइ आफादा गुरैयै खावलायहरदों। बिजनीआव हरखाब ट्रेन जाब्रबथायजों सासे
सेनाय मोनि आइजोनि जिउ खहा जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला बिजनी फ्लाइअभार खाथिनि ट्रेन लाइनआव सासे आइजोनि गोथै सह मोननाय जादों होननानै जोंनिसिम खौरां मोनफैदों। रायजोआव UTC एबा बर'लेण्डखौ लानानै अबर' सुरक्षा कमिटि बर'फोरनि हेंथायै जांख्रि खांबाय थानाय समावनो मैया उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय NDFBP नि डेजिगनेटेड केम्पआव अल आसाम बेंगली जुब छात्र फेडारेशननि गायसनगिरि आफादगिरि मुश्री सहदेव दास, नेहाथारि शुभजित सूत्रधर, बोसोनगिरि सुशील दास आरो BTF बेंगली टाइगार्स फर्सनि बारग' आफादगिरि मुश्री सुबा सरकारजों लोगोसे गासै 22 सा बेंगली रावारि सुबुंफोरा बर'नि बड'लेण्ड दाबिनायाव हेफाजाब होगोन होननानै NDFBP नि दैदेनगिरिफोरजों गुवारै सावरायलायनाय जायो। बे सावरायनायाव दङमोन NDBP नि आफादगिरि धीरेन्द्र बर', गाहाय नेहाथारि गोविंद चन्द्र बसुमतारी, नखर नेहाथारि M गेरेमसाजों लोगोसे मावफुं सोद्रोमाफोर PJACBM नि गाहाय लिंथुमगिरि राकेश बर', लिंथुमगिरि जगेन बसुमतारी बिथांमोना। अदालगुरि जिल्लानि थरायना सीमा बसुमतारीया मिस कुइन अफ ग्लोबल इन्टारनेशनेल फर्स्ट विनार सेथि मासिखौ दुब्बायाव आवग्रिनो हायो होननानै जों खौरां मोननाय जादों। नलबारि धमधमायाव थाखा घुस लानायनि मुङाव धमधमा पुलिस आउटपस्टनि पुलिस इनचार्जआ हमजादों होनना जोंनिसिम खौरां मोनफैदों। नलबारिनिफ्राय जोंनि खौरांगिरि रन्जन बर'आ फोरमायहरनाय बादिब्ला पुलिस इनचार्जनि मुङा पबेन्द्र कुमार दास। मोनथिनो मोननाय बादिब्ला दास बिथाङा धमधमानि मोसौ दानग्रा हुसेन मुंनि मानसिनिफ्राय आखाइजों आखाइ रां लादोंमोन आरो रां लाफुबाय थानाय समावनो हमजायो होननानै मिथिनो मोननाय जादों। सारनि मुङा पबेन्द्र कुमार दास। सारनि मुङा पबेन्द्र कुमार दास। फैसाखौ सासे मोसौ बेदर दानग्रा हुसेन होननाय मुंनिफ्राय लानाय जादोंमोन। गासै 10,000 एबा 20,000नि गेजेराव दं। बेजों लोगोसे दिनैनि रादाबाबो एसेनोसै। गोजोन्थों।